Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायहरनाय थाबाय। ओमफ्राय दिनैहाय शर्ट भिडिअ ससे बानायनो फैदों आरो बेखौनो आं भिडिअनि गेजेरजों एसे देखायनोसै नोंथांमोननो भैरबकुन्दआव नै नायनो इन्टारेस्टेडब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो। लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। जोबनायावहाय आङो डान्स भिडिअ ससे देखायगोन, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो। Mithislabwi खबर मोनै माब्लाबानो सफैबाय खौवौआ बोरै समाय गावनि देंखो रोजाबबाय। Bisa fajna, seru manusia. Dawaj. De. Thôi, lần